खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वार केसन बराजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन। भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलांदो। रासिया आरो इउक्रेननि जोंब्लावनाय अरा दासिमबो गोमोराखै। रासियानि दावहारु रौनियाफोरा दिनैबो गोसोम लैथो बिखानि रासिया दावहारु जोहोलावफोरनिफ्राय गोहोगोरा मिसाइलजों इउक्रेननि रौनियाफोरनि केम्पखौ सिलिंखार खालामदों। गुबुन फारसे इउक्रेनजों इउर'पजों हादरफोरा आरो आमेरिका जथाय हादरा खौसे जासेयावबो गोहोगोरा रोसा दावहारु होगासिनो दं। 30 मार्च जोहोलाव बालिराम बर'नि 26थि मुंख्लं सानखौ दिग्लाय मिरु आरो उदालगुरि जिल्ला एबसु जथाय देउलगुरि हरिसिङा माल्टि पार्पस हिन्जावसा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सुफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। बेखौनो दिनै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि कनिन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव मिरुनि मोनसे हानजाया हाबाफारिखौ खुंगोन थावनिखौ नायदिंहैयो। नायदिंहैनायाव मिरुनिफ्राय फारियै लोगो गाहाय नेहाथारि मुस्रि दिनेश ब्रह्मजों लोगोसे सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिन्द्र नार्जारियाबो बाहागो लायो। गिथावना बुथारनाय जाथाय। बिसिनि गोदोना हास'नानै थानायाव थांदों फिसायआ। बे जाथायआ सोमोनांथाव। रायजोफोरखौ लखिमपुरनि लीलाबारियाव जादों जाथायआ। थैनाय आइजोनि मुंखौ फैजुला बेगम होनना मिथिनाय जादों। गुबुन फारसे बुथारनाय दायनिगिरिनि मुङा महसुन आली। गिबि नायबिजिरनायाव नखरनि नांलायनायनि थाखायनो जादों होनना मिथिनाय जादों। पुलिसफोरा दायो फिसायखौ हमनानै सोंगासिनो। गुबुन फारसे बिसिनि गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय लांनाय जाबाय। मैयानि हरनि समाव जादोंमोन जाथायआ। नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। दासिमनि भिडिअफोरा बेखिनियासै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम। मानोना आं गोदान भिडिअफोर लाबोबाय थानो नाजागोन।